दिनै 5 जुन बुहुमनां मिथिंगायारि सान वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे। दिनै 5 जुन वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे जों लोब्बा लाखिनानै हायुङारि रायमना माहारियारि हाग्रामा मोखाङाव आरो खाथिनि गला लामाफोराव बथल प्लास्टिक गेसाव बायदि रोखोमनि मैलाफोरखौ बोखारनायजों लोगोसे फोसाबस्रांनानै दंफां गायनानै होयो रायमना माहारियारि हाग्रामानि आफादनि मावथिफोरजों लोगोसे हाग्रा बेंग्रा कसुगाव डिभिजननि लोगोसे एसएसपि हानजा आरो WWF नि सोद्रोमा बिथांमोना। समनाथ नार्जारिया बुङोदि बिटिआरआव आरो मोनसेबाव सिखना जोहोलावनि मुङाव अफिसियेलि माहारियारि हाग्रामा जानो एबा मिथिहोनो थांगासिनो दं होननानै। नंगौ दिनै बुहुमनां 53rd वर्ल्ड एनवायरनमेन्ट डे जों लोब्बा लाखिनानै दिनै जोङो वेस्टार्न रेन्ज रायमना लोगोसे रायमना गोल्डेन लांगुर इको टुरिज्म ससाइटि आरो जोंनि एसएसबि केम्प रायमनानि लोगोसे WWF नि सोद्रोमा बिथांमोन आरो लोगोसे जोंनि एक्स फसार्सफोर रायमनानि जोङो गासिबो ज' लोगो नांनानै दिनै जोङो वर्ल्ड एनवायरनमेन्ट डेखौ जोङो अबजार्भ खालामदों आरो बेवहाय जोङो गिबि हाबाफारि हिसाबै जिहेतु देग्लायनि थीमा बीट दि प्लास्टिक पल्यूशन एन्ड सेभ दि एनवायरनमेन्ट बिनिखायनो जोङो जोंनि रायमना रेन्जनि साखाथियाव थानाय आरो रायमना नेशनेल पार्कनि दरखं मोखाङाव थानाय जेसेबांनाखि प्लास्टिक बथल प्लास्टिक पेपारफोर दङ जोङो बेखौ गिबियावनो जोङो साफाय अभियान खालामदों आरो बिनि उनाव जोङो दंफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लागोन आरो बिनि उनाव जोङो जोंनि गथ'फोरखौ जोंनि स्कुल स्टुडेन्टफोरखौ जोङो एनकारेज खालामनो थाखाय आरो एनवायरनमेन्टनि सायाव आबहावानि सायाव मोनसे एवारनेस क्रिएट खालामनो थाखाय जोङो गथ'फोरनो मोनसे भिडिअ श' जोङो लानाय जादों। दा बे हाबाफारियाव नोंथांमोना नुदों जे जोंनि रायमना एसएसबि केम्पनिफ्राय वेस्टार्न रेन्ज रायमना फरेस्ट अफिसनिफ्राय जोंना रेन्जारजों लोगोसे गोबां बिथांमोननि सोद्रोमा बिथांमोन दङ जोंनि रायमना एक्स फसार्सनिफ्राय गोबां सोद्रोमा बिथांमोन दङ रायमना गोल्डेन लांगुर इको टुरिज्म ससाइटिनि सोद्रोमा बिथांमोन दङ WWF नि सोद्रोमा बिथांमोन दङ दा जोङो जथायै बे साफाय अभियान आरो दंफां गायनाय हाबाफारिखौ जोङो लादों आरो बेजों जोङो मोनसे मेसेज होनो सानदों जे जोङो बारहावाखौ जोङो माबादि जोंनि एनवायरनमेन्टखौ जोङो माबादि साफा लाखिनांगौ आरो जोङो बेखौ साफा लाखिनो हायोब्लासो जोङो बे प्लास्टिकफोरखौ जोङो साफा खालामनानै जाहाथे बेयो पल्यूशन क्रिएट खालामनायाव मदद खालामा बिनि थाखायनो मोनसे एवारनेस प्रग्राम लाबोनो थाखाय जोङो बे हाबाफारिखौ लादों। आङो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव जोंनि बे रायमना ओनसोलनि जेसेबांनाखि रायजो राजा बिथांमोन दङ बिथांमोना बे हाबाफारिनि गेजेरजों थुलुंगा मोनगोन। दिनैनि दिनखौ लोब्बा लाखिनानै जोंनि बिटिआर ओनसोलाव गोबांथार बाजार दखान सोरनिबा न' खाथियाव गोबां मैलाफोर गोलैनानै थायो साफा खालामनांगौनि थाखाय रायजोफोरखौ मा बुंगोन? आङो बेखौनो खावलायगोन रायजो राजा बिथांमोनखौ जे नट अनलि वर्ल्ड एनवायरनमेन्ट डेआव खालि सानसेल' जानो नाङा बे जोंनि डेलि रुटिन सानफ्रोमबो जोङो जोंनि गला मोखाङाव जोंनि लामा लांद' जोंनि अफिस जोंनि स्कुल लांगोना जोंनि अफिस लांगोना जोङो बेफोराव दै लोंखांनानै जोङो नुदों गोबां मानसिफ्रा दै लोंखांनानै प्लास्टिक बथलखौ गारलाबाय हरनानै बेबादिनो खाजा जाखांनानै प्लास्टिकफोरखौ लामाफ्राव गारलाबायनाय बेजों मा जायो पल्यूशना बारायो बिनिखायनो जोङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जाहाथे दै लोंखांनानै बै प्लास्टिक बथलफोरखौ आरो बै खाजा जाखांनानै बै प्लास्टिक पेपारफोरखौ जाहाथे गारलाबाया आरो बेजों लोगोसे जाहाथे जोङो बयबो गावबागाव न'खर लांगोनाफ्राव नङाबा बेबादिनो स्कुलनि फिल्ड खाथिफ्राव बा बेबादि अफिस लांगोनाफ्राव बा दखान लांगोनाफ्राव जाहाथे जोङो बयबो साफा सुफा लाखिनायजों लोगोसे जोङो बिफां गायनाय हुदाखौ जोङो सोलोङो आरो लोगोसे जोंनि फरायसाफोर जोंनि उन जोलै जोंनि यां जेनेरेसन बिथांमोनखौबो जाहाथे जोङो बे दंफां गायनाय हुदाखौ जोङो फोरोंलांनो हायो आरो लोगोसे रायजो राजा बिथांमोनखौबो आङो खावलायगोन जोङो बिफां गायनायखौ जोङो बारायनांसिगोन मानो होनोबा बुहुमनाङैनो जे मोनसे ग्लबेल वार्मिं बे ग्लबेल वार्मिंखौ जोङो बयबो मिथिगौ जे बुहुमनाङैनो दिनै जोंनि आबहावा गाज्रिनिफ्राय गाज्रि जालांगासिनो दङ
दा आबहावा जुदि मोजां थायाबा जोंबो थांनानै थानांगौनि थाखाय जोंहाबो गोब्राब जायो। बिनिखायनो आङो रायजो राजा बिथांमोनखौ खावलायगोन जे दिनैनि दिनजों लोब्बा लाखिनानै आरो लोगोसे फैबाय थानाय समाव जाहाथे जोंबो बयबो सांग्रां जायो माब्रै जोङो आबहावाखौ साफा सुफा लाखिनानै जोंनि थासारिखौ जोङो मोजां खालामनानै लानो हायो। रायमना नेसनेल पार्कनि जानानैहाय नोंथाङा दावबायारिफोरनि थाखाय एबाराव बेसेबांसिन साबसिन जादों आरो सुबिदासिन जादों? जिहेतु जोङो रायमना नेसनेल पार्कजों नांजाबनाय जोंनि गामिफ्रा जोंनि ओनसोला जोङो नुदों बोसोरे जोंनि रायमना नेसनेल पार्कआव जोंनि दावबायारिफोरनि संख्या बारायलांगासिनो दङ। जोंनि स्टेटनि नेसनेल आरो बाहेरानि गोबां बेबायदि दावबायारि बिथांमोना फैगासिनो। बिनिखायनो आङो रायजो राजा जोंनि बे ओनसोलनि रायजो राजाखौ खावलायगोन जाहाथे जोङो बै दावबायारिफोरजोंबो माबायदि जोङो बेबहार खालामनांगौ, बिथांमोनखौ जोङो बोरै बरायनांगौ, बिथांमोनखौ जोङो बोरै नाजावनांगौ, बिनि थाखाय जोङो बयबो सोलोंनानै लानाया जोंनि थाखाय जोबोद गोनांथि आरो बिनि थाखाय जोङो टाइम टु टाइम जोङो ट्रेनिं होबाय थादों आरो मिजिंथिदों जे सानसे समाव रायमना नेसनेल पार्कआ मुंदांखा जालांगोन आरो जोबोद गोजोनथावना खौरां जे दिनै बिटिआरआव आरो मोनसेबाव नेसनेल पार्कखौ डिक्लेयार होनो थांगासिनो दङ। अफिसियेलि बेखौ बेखेवनो थांगासिनो दङ। दिनै सिखना जोहोलाव नेसनेल पार्क बेखौ बेखेवनाय जासिगोन। दा बेबो जोंनि थाखाय जोंनि बिटिआर ओनसोलनि थाखाय जोबोद गोजोनथावना खौरां। दा बेबायदि मोनसे मोजां पजिटिभ निउस जे बेखौ जोङो बरायो आरो मिजिंथिदों फैबाय थानाय समाव बेबादियैनो जोङो जोंनि मिथिंगाखौ जोङो सोमखोरै लाखिनानै जोंनि आबहावाखौ जोङो मोजां खालामनानै जोङो मोनसे मोजां थासारि खालामनानै जोङो बाव जुगै जुगै मोजाङैनो रायजो जानो हागोन।